खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio इउटुब चेनेलाव बरायना लाबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों बे जाहैबाय मा एसे बावैसो साननैसो सिगां जानाय जाथाय किनाराम आरो डिम्बिसरनि जाथाय जे किनाराम ना डिम्बिसर मा गोथै सहआ बेखौ लानानै गोबां माखासे ससियेल मिडिया आरो मिडियानि गेजेरजों नुनो मोनबाय थादों दा बे आयदानि सायावनो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमेन्त बिश्व शर्माया मा बाथ्रा बुंदों मिडियानि सिगाङावहाय आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोरमायना होनो नागिरदों स' नोंथांमोना डक्टर हिमेन्त बिश्व शर्माया मा बुंदों बेखौ ससे नायबानो जाबाय फैदो अब्ला आङो भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव आं ससे देखायना होनोसै আমি CIDক ইনকুৱাৰী কৰিব দিছো প্ৰথম কথা আপোনালোকে এটো জানিব যে দেয়াৰ ওয়াজ এ ফায়াৰিং ফ্ৰম দা কাৰ আইডেন্টিটিটো কিনাৰাম বুলি সন্দেহ কৰা আছিল তেওঁৰ মাকে ভায়েকে আইডেন্টিফাই কৰিছিল কাৰণে পুলিচে কিনাৰাম বুলি কৈছিল যেতিয়া আন এজনে ক'লে যে নহয় এটো মোৰ হে তেতিয়া আমি লগে লগে নামটো Dimbeswar বুলি কলো কিন্তু বাট দা ফ্যাক্ট ৰিমেইন দ্যাট দেয়াৰ ওয়াজ এ ফায়াৰিং ফ্ৰম দা vehicle এজন পুলিশ কনস্টেবল আৰু এসআই এজন তাত আহত হৈছে গতিকে হি ডিম্বেশ্বৰে হক কিনাৰামে হক ৰিজাল্টটো একেটাই হলতেন কিন্তু তথাপিতো সিআইডিক আমি ইনকুৱাৰী কৰিব দিছো যে কেনেকে মিস্টেকেন আইডেন্টিটি এটা প্ৰথমতে হ'ব পাৰিলে আৰু এটো বেসিক্যালি ইনকুৱেষ্টৰ কাম ডিসি অফিচৰ পৰা হয় এটো পুলিচৰ পৰা নহয় নিশ্চয় নুबाय नोंथांमोना हिमेन्त बिश्व शर्माया मा होनना बुंदों जे बिथांनि बुंनाय बायदिब्ला जाहैबाय मा डिम्बिसरानो जाथों बा किनारामानो जाथों माने बिसोरो जाहैबाय मा फार्स्ट फायरिं खालामग्रोदों होनना बुंदों पुलिसनि गारिखौ बिसोरो नोजोर होनानै फायरिं खालामग्रोदों आरो बावहाय सासे सिआइ आरो सासे कनस्टेबला आघात जादों होननानै बिथाङा मिडियायाव बुंदों दा जिखियानो जाया मानो बे किनारामानो जाथों बा डिम्बिसरानो जाथों जानो हागौ हयथ' निश्चय बिथांमोना माबा मोनसे कालप्रेटजों सोमोन्दो दङ होननानै माने जोङो दा डक्टर हिमेन्त बिश्व शर्मानि खुगानिफ्राय जों दा मिथिनो मोननाय जादों आरो दा बाथ्राया बेसेबां सैथो फाव फान्दायनाय ना मा जोंथ' मिथिला दा बिथाङा होनना बुंदों सिबिआइआ बाहाय इनकुवारि खालामसिगोन दा सिबिआइआ इनकुवारि खालामनायनि उनावहाय माने आसोल बाथ्राखौ जोङो उनावहाय मोनगोन होननानै माने बिथां आसामनि गिबि मन्थ्रि हिमेन्त बिश्व शर्माया स्पष्ट भाबै मिडिया बुंबाय दा बाथ्राया जाबाय मा साननो गोनां जाना फैदों आरोना सासेया सासेनि लोगोआव हाबा जानो लानानै थांदों आरो बिनि गेजेरावहाय दिनै आसुरि आरोना बे सासे मानसिनाव जाय मानसिया दिनै गावथारदों बे किनारामा जाथों बा डिम्बिसरानो जाथों दा जों मोनबाय जे मा बिनि खुनु मोदोमाव खुनु आइकारबो गैया आसुरिक बाथ्रा नङा होमबा खुनु मोनसे आइकार गैया ना बिदिथ' जानो नाङामोन आरोना जुदि माबा मोनसे बिनि मोदोमाव आइकार थायोमोनब्ला जोङो मानसिखौ जुदि मिथिनो हागौमोन बे किनारामा ना डिम्बिसरमान दा दिनै ओरैबायदि मोनसे कनफिउस जाबाय जे बे दरनै गामिनि गेजेरावसो एसे मोनसे गोनो गोथो सानाय सोमजिहोबाय आरोना दरनै गामिनि गेजेराव दिनै गामिजों गामिसो मोनसे कनफ्लिक्ट लाबोलायनाय मोनसे दाङाबाजि लाबोलायनाय सिस्ट्रि लाबोनाय बे मोनसे नुनो मोनदों दा बेवहाय स्पेसियेलि जोंनि रायजो राजाफ्रासो मिथिनांगोन आसलथे गमामायैनो बे डिम्बिसर ना किनारामा मा मावमारो बेखौथ' आं मिथिनो थांला दा जोङो मिथिनो मोननाय बायदिबा माखासे सर्सनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जानो हागौ हयथ' बिथांमोना माबा मोनसे खामानि मावो बा बिदिनो जाहैबाय मा गावनि उदैखौ माने फोथांनो थाखाय माबा मोनसे फिसा फिसौ हयथ' बिजनेसफोर मावोमोन होननानै एसे मिथिनो मोनदों आरो ना दा बेफोरबायदि बिजनेसफोर मावनायावहाय बोरै बेफोरबायदि जाथाय जाखो आरो गमामा जुदि बिसोरो फायरिं होमारदोंमोनब्ला दिनै बिसोरनि आखायावबो हाथियार मोननांगौमोन मानसिखौ गावथारनो मोनबाय लोगोसे हाथियारथ' मोनफाथारनांगौमोन दा बिनि हाथियारबोथ' मेनसन खालामनाय आं दिनैसिम नुवाखै हयथ' नोंथांमोनहा नुदोंबो जानो हागौ खिन्थु आं दिनैसिम मिडियायाव नुसनाखै जे मा बेजों लोगोसे हाथियार मोनफादोंना मोनफायाखै बेखौ आं मिथिया आं नुनो थाङाखै दा जोबोद दुखु गोनां जादों जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै सान्थि सुथि जानायनि उनावहाय बेफोरबायदि माखासे फाव फान्दाय जोंनि बर' जोहोलावफ्रा एबा जोंनि बर' फिसाफ्रा जुदि बेफोरबायदि गावथारजाबाय थानांगौबा एसे साननो गोनां जानानै फैदों दा थार बाथ्राखौ नैबे जि सिबिआइ इनभेस्टिगेसननि गेजेरजोंसो जों बाथ्राखौ मिथिनो मोनमारसिगोन जे सैथोआ मा जे बाहाय मा दं खुमामारो जों बेखौ थार बाथ्राखौ मिथिसिगोन मिजिंथिबाय आरो इसोराबो जोंजों जेन' सापर्ट खालामगोन जेन' डिम्बिसरानो जाथों बा किनारामानो जाथों बिनि सायाव निश्चय माबा मोनसे न्यायखौ मोनगोन आं बेखिनिखौ मिजिंथिबाय आरो ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ एसेबां दोनथ'नाय जाबाय लोगोफोर थेंक इउ